नानि एबार मोजां मोनहांबाय ना? एबारथ' नोङो एकदम हामसिगोनानो दै जेबो गिनांला। मुलिखौथ' जानांगोन नङाबाथ' उफाय गैया। डक्टर सार बिदिबा दिनै आगै रोमैखौ लांनो हासिगोन ना न'आव? औ दायो न'आव लांनो हासिगोन आरोथ' नानियाबो एकदम मोजाङानो जाखाबाय। जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय सार नोंथांनिसिम। दे बिनानाव अब्ला आरोथ' नानिनो मोजाङै मोजां जानाय आरो मुलिफोरखौ मोजाङैल' जाहोबानो जाबाय। दे जागोन सार। औ दाथ' नों हामबायबो न' एबार थांनो हासिगोन जोङो। नानिखौथ' बुंबाय र' न'आव थांनो हासिगोन ओमफ्राय आं लांगोन बबाव दिनै? ओमफ्राय माथो सानगोन? साननायानोथ' आं दाबो साननानै मोनथ'वाखै दिनै। ओमफ्राय हस्पिटालनि बिल होनांगौखौ आं होनोसै। नाथाय अपारेशनावनो थांखाजोब्बायना नोंनियाथ' आरो माखासेयानो। ओमफ्राय नों हाखौ बिदि खालामथ'वाबाबो जागौमोन नामा? माथो खालामगौमोनबा आङो जेबो साननानैनो मोनासै आङो। ओमफ्राय दा माथो खालामनो सानखो नों? बे नानि उन्दैखौ लाना बहा थांगोन नों? मिथिला दे आरो जोंहाथ' थांथावथाव रावबो गैयाबो दंबाबो आरो खाथिर खालामा जोंखौ रावबो। माबा नङा माबा मोनसे जागोन बियो नायनोसै। माथो जाजानो देनाय माबा मोनसे सानो र'। अननानै आं फैसासे जेरावबो थांथ'नाङा दे। नाथाय नों बहा थांगोन? माने न'आव दसे थांब्रबनोमोन आं। इमि बहा थांगोन नों दिनै? आंथ' आगै रोमाया दासो एसे मोजाङाव फैहांदों। बे उन्दैखौ लानानै बहा थांगोन नोङो? बहा थाहैगोन? सिन्था जानो नाङा दे रजे माबा नङा माबा मोनसे खालामगोन ना आङो। मा खालामनो नोंलाय इमि? मा खालामनो दिनै? आरोथ' फैदोना जोंनावनो थानोसै जायगा गैयाबाबो माबा नङा माबा मोनसे जागोन। नाङा दे रजे नोंसोरनि हालोदखौबो आं मिथिखायो नङाना। बेफोरखौलाय मानो सानदों नों दिनै? थुदोल'ना आंजों। धोद जाम्बि मानो एसेबां सिन्था जादों नोंलाय? आं दंना आगै रोमैखौ आं जेबो आलाय सिलाय खालामा दे। माबा नङा माबा बेबस्था लागोन दे आङो। आरोथ' न' भारा मोनखागोन बियो नागिरबानो। बहा मोनस्लाबगोन नों मालाय नागिरबानोथ' मोनाना। एसेथ' सम नांगोन बेखिनियाव नों बहा थागोन? जागोन दे माबा बेबस्था इसोराथ' दंखायोना जोंजोंनो। आं मा दुखु मोनसोबायलै नोंसोरखौ बेफोरबायदि नुनानै। दे होमबा रजे आरोथ' आं सम सम फैखागोन ना दालाय मानो सिन्था जादों नोंलाय? जाम्बिलाय आंथ' बे देशखौबो नागारनानै थाङाना। एसेल'सो नोंनि गोजान थांगोन अब्लाबो देनां न'खौ मोजां मोनबाना नोंखौबो लिंहरगोन दे आङो। बावनांखाया हलेबा ओमफ्रायो फैबाय थाखा नोंबो। ओमफ्रायथ' इमि बे नोंसिनाव फैग्रा आलासियालाय बेलाय बहा दं माथो फैथाराखै दामानि? बेथ' पाक्का मदद खालामखागौमोन दिनै आरो मानोबा फैथाराखैबा? माथो आरो मालायनि खोथाखौलाय मालायखौथ' आसा खालामना थानो हायाना। आरो बेलाय जोंनिलाय सोरथो जायो आं जे बेखौ आसा खालामगोन। दे अब्ला रजे थांथ'लायनोसै आङो। आगैखौ हजोंनिफ्रायनो लांफाखानोसै। आरोथ' दा एसे मोजाङाव फैहांखाबायना आगैया। डक्टराबो बुंखाबायना जेबो गिनांगौनि बाथ्राबो गैला होननानै। मोजां जागोन दे आरो गासैबो इसोरनि अननायाव। दे होमबा इमि। आमा हामाथो मोनबा माबोरैथो जाखो दाख्लैनि खबरालाय? मोजां जाबायना उन्दैया? जानायाथ' जाबायमोनलै आयै माने मोजां फैहांबाय आरोना। हाबाब हामथारबायहाय मा होमबा? इसोराबो नाहरखायो नङा होनबा नांगौनि समावबाथाय। आरोथ' नुबायना इसोरनि अननायाव दायो गथ'आ मोजाङैनो मोजां हामफिनबायबालाय माथोबाव आरो। बेनोथ' आयै मोजां जानायाथ' जाबायमोन आरोना हामनायाथ' हामबायमोन। ओमफ्रायलाय हामाथो जाबावखो? माथो खुसि गैया नामा नोङो? आं बुंनायाथ' मा होनबावनांगौ जाखो आयै दुखुसो जानोना खुसिसो जानांगौ मोनथिला आरो। ओमफ्राय दायो गथ'आ मोजां जाबायबालाय माथोबाव आबा अब्लालाय माथो सिन्थाबाव? ना माबाफोर प्रब्लेम जाबावदों आबा? माबाफोर उसुबिदा जाबावदों? जानायाथ'लै आयै मानोथ' अपारेशननि थाखाय रां नांगौमोन नङा होमबा? औ हामाथो नोंलाय जगार खालामखाबाय होन्दोंमोनलायो आरो गथ'आबो मोजां जाबायबोला माथोबाव होमबालाय? माथो माने आं सहैनायनि सिगां आरोना बिनि बिब'आ गावसोर थाग्रा जायगाखौनो फानबाय आरोना। हाबाब गावसोर थाग्रा न'खौनो? माने आं सहैनाया एसे लेट जादों आरोना आयै। आयै हा गावसोर
गावसोर थाग्राखौ फाननानै बहाथो थाबावगोन बिसोरलाय हा बिदि उन्दै गथ'खौ लानानै मा खालामबावगोन बियो आयै माने आं माबा सानदोंमोन आरोना नों गाज्रि मोनाबासो माथोमोन आबा माने नों बुङोबासो आरोना नों बुङोबासो दाथ' बिसोर जि जाल्लायाव गोलैबायना आयै आं लाबोथ'नोसै नामा जोंनाव दोनफैथ'नो सानदोंमोन आरोना मायो जोंनियाव हा नाथाय आबा बिसोरखौलाय माबोरै लाबोनांगौ जाखो मानसि जानानै गावजों गाव नायलायाबा सोरथो नायगोन देनाय आयै उनावथ' माबा मोनसे जागोनानोलै आं लाबोथ'नो ना आयै नों राजिथ' दंना आफा सना लाबोनायालाय जेबो नङा ओमफ्राय गामिनि मानसिफोरासो मायबा बुंगोन नामा बादेलै आयै बेफोरखौनो सान नामा ओमफ्राय लाबोनालाय बहाथो दोनगोन आबा नोंहा बहा थागोन माबा मोनसे जगार खालामगोन ना आयै दे आफा सना होमबालाय नों एसेबां लाबोनो गोसोबालाय लाबोबानो जाबाय मा बेबस्था जायो उनाव माबा मोनसे खालामना होबानो जाबाय आरो आंथ' मावरियाबो होननायखाय दाथ' न'आबो गैलाबा उन्दै गथ'खौ लानानै आलाय सिलाय जागोन नङा होमबा दे आफा सना माबा मोनसे खालामना होथारदो जोंनावनो माबाफोर राहा जासान्दि थाथ'थोंसै आरो उनफोराव मा जायो जाथोंसै दे होमबा आयै हस्पिटालाव थांफिनसै आं आबा सना आंलाय माथो बुंबावनो दिनै नोंबो एसेबां मदद खालामनो गोसोबालाय बादा होला दे आङो अना खानानो गथ'फ्राबा माबायदि फैबासो नुसिगोन र' आयु माथो अखायाबो जि हाबायसो दानिया आगै अखा नागारसान्दि बेयावनो थाथ'नोसै नामा अखायाबो जि हाबाय माथो आगै रोमै नों मा खस्थ' मोनदों नामा गसंबाय थानो हो बांद्राय खस्थ' मोनाखै आबा दे अब्ला आगै बेयावनो दसे थाथ'नोसै दे ओमफ्राय दा गसंनो हायाबा आंखौ बुं दे हामगोन आं नोंखौ जागोन आबा आं दायो बे उन्दैखौ लानानै बहाथो थांबावगोन दिनै बोथोराबोथ' थिग नङा ओमफ्राय बहा आं थाबावनो थानोथ' जायगा नांथारगोन नङाना आगै रोमै बेवहाय माथो अखायाबो सारसनबाय एसे दस्रायाव थांसै नामा ओं आगै साथाफोरानो नस्थ' जाजोब्बाय दायो गोदानबो बायफिननो मोनाखैमोन दा अखा हाबाय नै मा खालामबावनो जोङो बेबायदि थाबाय थाबोलाथ' आगैया लोमजाफिनगोन दिनै बहाबा थाथ'नांसिगोन र' हे इसोर बांद्राय दाहाथ'सै ना अखा जोंखौ एसे अनहरदो आगै एसे बै साइडथिं थांनोसै थ'दो बेहाय अखा सारसनो दा नङाबा गगा मोनगोन लोमजागोन दिनै बेनोथ' आगै थ'दो मा सना ओंखाम उखैदों नोङो मा जानो आगै र' नैबे दखानावनो माबा मोनसे मोनगोनदां आगै बेहायनो माबा मोनसे जादो दे आगैखौ बेबायदि नुफिननानै गोसोआनो गोजोनल' मोनखाबाय दिनै आं जाथ'ला दे आगै आं उखैयाखैना दे नों जाग्रो आयु जि जारला जाबायना दानिया आं बे उन्दै गथ'खौ लानानै बहाथो थांबावगोन रजेमोननावबो आरो गावसिनानो मानसिया बुरजा दिनै गावसोरानो थानो खस्थ' मस्थ' जायो बेखायनो थांथ'ला दे आरो बिसिनावबो आङो बिनानाव बहाबा थांनो नागिरदोंमोन नामा बिनानावा आदा थांनायानोथ' दिनै जों बहा थांगोन बेखौनो मिन्थिया दाबो माने बिनानाव आदा बिथिंजाय खाथि खालाफ्राव न' भाराफोर मोनबाय बायगोन नामा माने जों थानो थाखाय न' भारासो नागिरगासिनोमोन बिनानाव बिदिबा नों बे जायगानि नङा नामा आंथ' बे जायगानिनो आदा नाथाय दायो जोबोद खैफोदाव गोग्लैनानै दङ न' भारायाथ' बिथिंजाय मोननायानो नङा नोङो बिनानाव बिथिंजायथ' भाराखौनो मोननो एसे गोब्राब गुबुनथिंजायसो नागिरबा मोनगोन नामा ओमफ्राय बियो नोंनि बिनानाव ओं आदा बिदिब्लाथ' बिथिंजाय मोननाय नङा खोमा न' जोङो दे एसे गुबुनथिंजाय नागिरबा मोनगोनदां बिदिनो खालामनांसिगोन आदा अब्ला
बेनोथ' आगै र' अब्लाबो माबा मोनसे जागोनदां नों दुखु दाजा हो आं नोंखौ जेबो आलाय सिलाय खालामा आगै इसोरा जेरैबायदि नोंखौ मोजाङाव लाबोफिननो थाखाय हेफाजाब होदोंना आगै माबा मोनसे राहा हरदों बेबायदिनो दाबो माबा मोनसे राहा हरखागोन बियो माथो खालामबावनो आगै जोंनि खाफालावनो बेबायदि जाबायबा जोंनाव थागोन बा बेसेबांबा नागिरदोंमोन माथो आंनानो नोंसोरखौ माथो नोंसोरखौनो नागिरदोंमोन आं ओमफ्रायथ' बिब' बिनानाव खारखुमानो सानदों ना माथोमोन खारखुमानो माथो दसे थाथ'नो थिनखादोंमोन आं नाथाय बाद दे आरो माने नोंसोरखौसो लांफैदोंमोन आं नाथाय जोंलाय नोंथांजों माबोरै थांनो हानांगौ दिनै माथो नों बहा थाङाबाबोथ' लांगोन आं नाथाय नोंसिनाव माबोरै थांगोन दिनै जोङो सानना नायलाय एसे नानियाथ' दाबो बांद्राय मोजां जाजोबाखैना आरो नों मालाय नानिखौ बहा लाबथिंना नागिरगोन न'खौ जायखिया उनाव माबा मोनसे जागोन ना दाथ' आंजों थ'दो ओमफ्राय नोंसिनि न'खरफोरा मायबा बुंबा रावबो गैया जोंनाव माने आइजों आंजोंल' आरोना आरोथ' आइनोबो खिन्थाखाबाय आं दे एबार बुंदो थांगोन ना नुबाय नानियाबोथ' थांनो बुंखाबाय नङा होमबा ससे थांबा मोनसिगोन जों न'आ बांद्राय गोजान नङा न' माथो नाथायबा थांनायनि सिगां मोनसे खोथाखौ खिन्थाखानो सानदोंमोन आं मा खोथामोनबा माने आरोना जोंहाबो गोरिबसोलै माहाजोनथ' नंखाया जोंहाबो माने न'आबो ओरैनो जानला मानलासो आरोलै ना गोरिब मालाय माहाजोन मालाय माथो जानो दिनै थेंक इउ स' माच नोंथाङा जे जोंखौ एसेबां हेफाजाब होबावबाय दे आरो नांलायालै मानोथो थेंक इउ होनबाय थाबावनो नानि जोंनाव थांसै ना माथो ओमफ्रायथ' ना नोंनो मेथाइबो लायनानै फैखाबाय आं दिनै दाख्लै माथो फन फैदोंमोन नामा नोंनि सार दाख्लैहाय फन हरदोंमोनथ' आङो आदसा मानोबा मोनबा आं हरनाया माने सासे सिख्ला फैदोंमोन सार सोरबा नोजोर ना मा बेखौ नागिरफैदोंमोन अनसुलिथ' नङा ओमफ्राय बेनो फन खालामफिननाय खालामनायदोंमोन आङो ओमफ्राय नाम्बाराथ' सार नोंनिसोमोन अनसुलिया आंखौ नागिरना फैदों ना माथो आदसा ओमफ्राय मा होनलाङा बे सार होननायाथ' जेबो बुंलाङासैमोन आंथ' सोंदोंबोमोन सार सोंबा मा होननो होननानै माबा मोनसेथ' बुंलांदों खोमा ना आङोथ' सार जेबो बुंनायाथ' बुंलाङाखैमोन नाथाय सोरबा नोजोरखौसो नागिरना फैदोंमोन आरो मानसिया आरोथ' नांथारगौ होननानै बुंदोंमोन मानसिया नागिरफैदोंमोन आरो आदसा एबार फैबावोबा आंनो खिन्थाहर दे जागोन दे सार अनसुलिया आंखौ नागिरना फैदों नांथारगौ माने माबाफोरसो जादों नामालै गोसोआनो मानियासैलै माथो ओमफ्रायथ' आं एसेबां गोजान मारैथ' खबर मोनबावगोन देनाय बेनावथ' फनबो गैयाना बिसिनि न' खाथियावबोथ' रावनावबो फन गैया होमबाथ' आं थांनांसिगोन नङा होमबा फैगासिनो आं अनसुलि होमबा गासिबो खामानिया उनाव नों सिगां माबाफोरसो जादों नामाबा आंथ' मोनथिलाबोना जोंना न'आ बेनो ओरैनो जाब्बा जुब्बासो आरोना होमबाबो आसा खालामो नोंसोर सानैबो थानो सुखुगोन होननानै ओमफ्राय नोंसिनि आइ दं होननाया दङथ' लेंहरनाय आं र' ओमफ्राय नों खिन्थाखादोंना जोंखौ फैगोन होननानै आंथ' खिन्थाखादोंमोनथ' आं जोंनि फिसा न'आव वेलकाम आरोना गोजोननाय थाबाय